फिन माजबात ओनसोलाव मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरा आदार नागिरबोनानै गोबां न'-बां सिफायलांदों। थांनाय साननैसो सिगां हाग्रानि मैदेर फालोआ आदार नागिरबोनानै न'खरसेनिनो 3 सुबुंनि जिउ खहा खालामनानै गालांदोंमोन। आरो थांनाय मोनाबिलि समावबो फिन अदालगुरि जिल्ला माजबात दख'रानि बेन्दोंआव थानाय निजोरा सेन्टारनि जियागुरि आरो सेरसागुरि गामियाव गंब्रै न'खरखौ सिलिंखार खालामनानै गालाङो। थारैनो सुबुं माहारिया हाग्रा सिफायनानै जाहोनावनो आथिखालाव जिब जुनारफोरा आदार खम जानायलाय आरो जिब जुनारनि जायगायाव सुबुं माहारिया बिफां लाइफां दानस्रांनायावनो बेबायदि हाग्रानि जिब जुनारफोरा सुबुं माहारिखौ उदखार खालामनांगौ जादों होननानै जों साननांगोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, bank PO, bank clerk, bank SO, UPSC, FSC, defence, railway, state, estate, insurance, AAO, ADO एसिसटेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026133 9101536360 7002026133 9101536360।